गरबस्तियाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। भारत भुटान सीमायाव मैदेरनि उदखारा बांबोगासिनो दं। दक्षिण कुसि ओनसोलनि रायजोफोरा मैदेरनि उदखाराव जोबोर जेंनाजों सम बारहोनांदों। बाक्सा जिल्ला सिंनि भारत भुटान सीमा सेरनि दक्षिण कुसि ओनसोलनि गरबस्तियाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला शुक्रबारनि मोनाबिलियाव आबाद जानो फैनाय मैदेरखौ होनो थांनाय समावनो मैदेरा गाग्लोबनानै हरेन बर' मुंनि सुबुंखौ जायगायावनो जिउ फोजोबो। जाथायखौ मिथिनानै मोननाय लोगो लोगोनो उत्तर कुसियाव थानाय हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरहैनायजों लोगोसे बागानपारा पुलिस आउटपस्टआव खौरां हरो। हरनि समावनो बागानपारा पुलिस आउटपस्टनि पुलिस हानजाया नुजाथिहैनानै मैदेरजों गाथारजानाय हरेन बर'नि गोथै सोलेरखौ पस्टमर्टेमनि थाखाय हस्पिटालसिम दैथायहरो। थांनाय गोलाव समनिफ्रायनो मैदेरनि उदखार सहायबोनांनाय ओनसोलनि सुबुङा बे जाथायनि सायाव ओरैबादि बुङो। गोटे आमार गाँवर मानुह गसी जाई किने आरो खेदिले खेदार पिছত आरो बेलेग पूब दक्षिण कुसिर गाँवरो आइसे आमी गरबस्तिरो হৈ গৈছিলোঁ যাই আৰু খেদিলোঁ খেদাৰ পিছত মোটামুটি তোমাৰ 10-15 মিনিটমান হৈছে এই ঘটনাটো তাতে আৰু পথাৰৰ মাজতে মাৰি থৈ দিয়া গছকি দিছে তাৰপিছত এই এতিয়া আৰু এনেকুৱা আৰু নাই আৰু এতিয়া মানুহটোই নাই হাতী দেখাটো এটাই দেখা পাইছোঁ এটা আসলে পিছত এটা দেখা নাই এটাই আৰু বেলেগটো একো দেখা নাই 11টা মানত হৰেন বড়ো আমাৰে ভিনি হয় लोगोसेनो हाग्रा बिफाननि मावफारियाबो बे जाथायनि सायाव ओरैबादि फोरमायो। जंगলৰ পৰা খাদ্যৰ সন্ধানত নামি আহি যি পালটো আছিলে পালটোৰ পৰা এৰি এটাকা হাতী আহি আজি এই অকলে এটা হাতী আহি এওঁলোকৰ বস্তিত সোমাইছিলে সময়ত গোটেই মানুহ খেদিব গৈছিল যোৱাত এই হৰেন বড়ো নামৰ এই মানুহজনক হাতীটোৱে খেদি আহি মাৰি থৈ দিছে আহিছে বন বিভাগে গম পোৱাৰ লগে লগে আহিছোঁ আমি গোটেইকেইজন বন বিভাগৰ আহি তেওঁৰ হেৰি ল'লোঁ এই খবৰ ল'লোঁ লৈ কথা বতৰা পাতিলোঁ আমি ইয়াতে আছোঁ এতিয়াও गोदोना सानाय सिनस्रि सानाय जरा जरा सानाय हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि साफागुरिनि बेंटल गेटआव आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव साफागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय मोजां मोनबाय सोरहाबा पेरालाइज सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर सेटिका जानायफोर सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय एंगल सानायफोर टेनिस एल्ब'फोर माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'लाबायनो फ्रि दा मोजां मोनबाय आरोना आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन 1 सप्तायानो जाबायमोन खामानि जादोंमोन दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय दा मोजां मोनबाय आङो मोजां थाबायनो हाबाय